बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङाव अदालगुरियाव बानायनाय इउएन ब्रह्म पार्कखौ दिनै आसामनि बारग' मन्थ्रि रिहन दैमारि बिथाङा दिनै बेखेवनानै होयो। बेजोंनो लोगोसे आस्था एनजिअनि बानजायनायाव फरायसाफोरखौ लानानै सावगारि एरनाय बादायलायनाय हाबाफारि लाफायो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव गोख्रों सोमावसारनायनि जुनै बिटिसि मोनबाय। आसामनि खेबनै मन्थ्रि जानायनि खाबुखौ मोननो हाबाय। बेखौनो मान होनानै बारग' मन्थ्रि बिथाङा 15 बिघा हा बायनानै बड'फानि मुङाव बे पार्कखौ बानायो। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखा बानायो। बे पार्कआव बिबार बागाननि समायनायजों लोगोसे गोबां सुबिदाफोर थागोन। बे पार्कआव हाबा, जोनोम साननि पार्टिजों लोगोसे जिखुनु समाजारि हाबाफारिफोर खुंनो हागोन। नाथाय जेबो राजखान्थियारि हाबाफारिफोर लानो होनाय जानाय नङा होननानै बारग' मन्थ्रि रिहन दैमारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। गोजोननाय मोनदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि गोख्रों दैदेननायनि थाखायनो बिथांनि जि सिमां जों मोगथाङाव जाफुंहोसारनो जों हादों। बिथांनि गोख्रों नाजानायाव बर'फोरनि जि आन्दलन, बे आन्दलननि फिथाइ हिसाबै जों बिटिसि मोनबाय आरो बिटिसि मोनखांनायनि उनाव जोङो राजनितिक क्षमताबो लानो जोङो हादों। बेखायनो दिनै बड'फाखौ गोसोखांदों आरो बेक्तिगत भाबे जिहेतु बिथांनि नेतृत्वआवनो जोङो राजनितिक क्षमताखौ मोनबाय। हयथ' बिथाङा जुदि बिदि गोख्रों आन्दलन खालामामोनब्ला दिनै बिटिसि जानाय नङामोन, बिटिआरबो जानाय नङामोन आरो जोंफोरबो एमएलएबो हयथ' जानाय नङामोन, मन्थ्रिबो जानाय नङामोन। आरो बेखायनो बिथांखौ सन्मान जनायनानै आङो बेक्तिगत भाबे जिहेतु खननै गाहाम आं आसाम सरकारनि मन्थ्रिबो जाबाय, एमएलए जाबाय आरो बेखौ श्रद्धा खालामनाय हिसाबै आङो बेक्तिगत भाबे बे 15 बिघा हा आं बायनानै बिथांनि मुङाव बे पार्कखौ आं बनायदों आरो बिथांनि मोनसे प्रतिमुर्तिबो आं बेयाव गायसनबाय। आं आसा खालामगोन बे पार्कखौ रायजो राजाफ्रा नाजावना लागोन। जों जा हायो बाहाय माखासे फेसिलिटिफोरखौ होनो सानदों। अकल फुलल' नङा, नोंथांमोना नुखाबाय फुल बिबार बहुत बारदों आरो माखासे फिसा फिसौ फेसिलिटिसफोरखौ जों होगोन। गथ'फोर गेलेनो हानाय बे मोनसे गिदिर फुख्रि दङ, बेहाव बटिं खालामनाय बेफोरबायदिखौ जों होगोन। आरो सम सम जों जायगा लाखिखादों, जेरैहाय दिनै जोङो जोंनि उदालगुरि हालामनि प्रत्येक स्कुलाव जों जनायहरदोंमोन। गथ'फोरा जायफोरा आर्ट खालामनायाव इन्टारेस्टेड, आर्ट कम्पिटिसन जों दिनै लादों। दा बड'फानि जोनोम सानखालिबो मोनसे मटिभेशनेल प्रग्राम जागोन। आं सेस्था खालामगोन उदालगुरि हालामनि जेसेबां कलेज दङ, कलेज स्टुडेन्टफोरखौ बेहाय लाबोनानै मटिभेशनेल प्रग्राम खालामनो थाखाय जों सेस्था खालामगोन। आरो जिखुनु ससियेल फांसन बे पार्कनि भितराव खालामनो हागोन। नाथाय जों सानदों बाहाय खुनु राजनैतिक माने बेबायदिनो सभा समिति जों खालामनो होनाय नङा। खारन जिहेतु बड'फानि प्रतिमुर्ति बाहाय दं, बड'फाखौ असनमान खालामनाय जागोन। राजनैतिक हान्जाफोर मिटिं खालामनाय माने बबेबा राजनितिक हान्जाफोरखौ समालोचना खालामगोन। गतिके बेखायनो राजनैतिक बेहाय मेल मिटिं जों खालामनो जों सुबिदाखौ होनाय नङा। आं आसा खालामगोन बाहाय गुबुन गुबुन फांसनबो खालामनो हागोन। हाबा जायोबा हाबानि पार्टिफोरबो होनो हागोन, बार्थडे पार्टि होनो हागोन। गासै फेसिलिटिफोरखौ जों खालामनो सिन्था खालामदों। आरो जोंहा मोनसे न' फिसा दङ बे आसाम टाइपनि, बाहायबो जोङो मोनसे बड'फानि मुङैनो मोनसे मिउजियाम फिसाहैबाबो खालामनो जों सानदों। इयुनाव जुदि हायोब्ला जों बेफोरखौबो खालामगोन। आरो उननि समाव आरो मा माने बेवहाय खाबु होनायनि नोंथांमोना मिजिं लादोंमोन? आं बुंखाबाय इतिमध्ये बाहाय जिखुनु ससियेल फांसन खालामनो हागोन। सोरबा जुदि हाबा जायोबा हाबानि रिसेपसन पार्टिबो बाहाय होनो हागोन। आरो बड'फानि मुङै मोनसे मिउजियाम जों बनायगोन। मोनसे एसे गिदिर फुख्रि दङ, प्राय 4 बिघा 5 बिघानि फुख्रि दङ। बाहाय पेडेल बोटनि बेबस्था थागोन। आरो बिदिनो जिम, अपेन जिम मोनसे गोदान कनसेप्ट फैदों। बे अपेन जिमनि बेबस्थाबो बाहाय खालामगोन। आजिखालि लामा जिङाव जुदि मर्निं वाक खालामबा बा इभिनिं वाक खालामब्ला बहुत रिक्स, अनेक गारि घुरा जाबाय, एक्सिडेन्ट जायो। बेखायनो जुदि पार्क सिङाव जुदि खालामोब्ला एकदम सेफ जागोन। आरो दा बेखायनो बेफोरबायदि सुबिदाफोरखौबो जोङो होनो सेस्था खालामगोन। आरो बाहाय जे बड'फानि मुसुखानि जि गाहायावहाय माखासे सावगारि एरनाय जादों, बेनो जाबाय जों जे बर'फ्रा आन्दलन खालामनायनि मोनसे मा होनना बुङो बेखौ सिन। दा बेफोरखौनो जेसेबां हायो रिफ्लेक्ट खालामनो जों सेस्था खालामदों। बर'फ्रा जे आन्दलन खालामनाय बेयाव नायब्ला बेखौ नुगोन। आरो माने बे मोनसे मेसेज थांगोन। आरो बेखौ होनाय जादों। आच्चा, खुलुमबाय। दिनै जे बे समावहा बड'फा इउएन ब्रह्म मेम'रियेल पार्कखौहा दिनै बेखेवनाय जाबाय।
जों बर्तमान आस्था एनजिअनिफ्राय बे बड'फा इउएन ब्रह्म मेम'रियेल पार्कखौ मेनेज खालामबाय थानाय जादों मेनटेनेन्स खालामबाय थानाय जादों एक्सुवेलि जोंहा खामानिया जोङो मावजोबनो हायाखै मावगासिनो दङ आरो मावबाय थागोन किसुमान खामानि जोंहा मावनो गोनां दंबावो जों बेखौ लासै लासैनो मावलांबाय थागोन बेनिफ्राय दिनै जे बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे दिनै आर्ट कम्पिटिसन लानाय जादों आरो बे आर्ट कम्पिटिसना जाबाय स्कुल स्टुडेन्ट कलेज स्टुडेन्ट बिथांमोनखौ लानानै कम्पिटिसन खालामनाय जादों आरो बिथांमोननि थाखाय जायफोरा पार्टिसिपेट खालामगोन बिथांमोननि थाखाय बादायारिफोरनि थाखाय जोङो सार्टिफिकेट होनाय जागोन आरो लोगोसे फार्स्ट सेकेन्ड थार्डबो जोङो सायख'नाय जागोन बे फार्स्ट सेकेन्ड थार्डनि थाखाय जोङो प्राइज मानि थागोन लोगोसे मेमन्ट'बो थागोन दा जोंनि बिथांमोननि थाखाय जोङो इयुनाव आरोबाव जोङो बे बादायारिखौ बा बादायलायनाय बे हाबाफारिखौ जोङो इयुन बोसोरफोरावबो जों लाबाय थागोन साबसिनसे साबसिन खालामनो जोङो नाजागोन जे नोंथांमोना जि पार्कखौ बेखेवबाय बे पार्कआव सुबुंफोरनि बा मानसिफोरनि गोसो बोनो हानाय मा दङ बेयाव मा खाबु थागोन बेवहाय आदसा जोंहा बे पार्कआवहा जोंहा बे दै जोंहा फुख्रि दङ बे फुख्रियावहा जोंहा मा होनना बुङो बेखौ पेडेलिं बट ना मा होनना बुङो बेखौ जों लाबोनाय जादों लोगोसे आरो जोंहा गथ'फोरनि बायदिसिना फिसा बिला गेलेग्रा आगजु मुवाफोर बायदि गारिफोर जोङो लासै लासैहै लाबोनाय जागोन अलरेडि जोंहा बे बर्डआ जोंहा बे पेडेलिं बर्डआ जोंहा लाबोखानाय जाबाय जोङो फुख्रियाव बोख्लायनायल' जायाखै जोंहा माखासे स्टेपफोर बानायनो दङ बेनि उनाव जोङो बोख्लायनाय जागोन जों आखा खालामदों रायजो राजाफोरखौहा जोंखौ हेफाजाब खालामगोन जों सापर्ट खालामगोन बे पार्कखौ बानायनायावहा लोगोसे फैबाय थानाय इयुन समफोरावबो लैहोर लैहोर जों बयबो खौसेथियै समाजनि मोजां खामानि मावलांनायाव जों बयजोंबो थुलुंगा होज्लायनानै जोंखौ हेफाजाब खालामगोन जों आखा खालामदों आरो नोंथांमोना उननि समावहाय जे बे पार्कनि जि अथ'रिटिया माबा मोनसे फिस लानायनि थिरांथा लादों नामा नोंथांमोना जि पार्कआव एन्ट्रि जायोब्ला जिहेतु बे पार्कखौ माने सामलायनायाव थाखा फैसानि गोनांथि आदसा थारैनो नंगौ दायो जों बर्तमान 1 मान्थसोखौ जोङो फ्रियैनो हगारगोन बेनि उनाव जोङो मेनटेनेन्सनि थाखाय जोङो माबा मोनसे जों खोब मिनिमाम फिस जोङो लागोन लासैहै मानो होनबा जों बेखौ नायनो थाखाय डिउटि आरो साफा खालामनो थाखाय मानसि लाखिनांगोनथ' बेनि थाखाय जोङो माबा मोनसे फिस लानाय जागोन आरो लासैहै खोब बारा नङा फिसा गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन